प्रेस मिट लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा, जों बेहाय नोंथांमोना नुगासिनो दङ, जोंजों जाखिनि बिथांमोना जोंजों जिरायनानै दङ। जोङो थांनाय 2014 सननिफ्रायनो बा 15 सननिफ्रायनो PCDR समनिफ्रायनो जोङो UPPL आव गोख्रों भाबै नांथाबनानै थांनाय 2020 सनाव जोङो जोंनि UPPL हान्जाखौ सरकाराव लाबोनो हादोंमोन। नाथाय गोबां दुखुनि बाथ्रा बेनोदि सरकाराव फैनायनि उनाव जा बिथांमोना गोबां खस्थ'जों सरकारखौ लाबोदोंमोन, बिथांमोनखौ दिनै नापात्ता खालामनानै बा आंबो थांनाय PCDR समनि आङो नै दिनै कर्ट थांनो गोनां दङ नालाय ओंखायनो खानाय सिनजानो फैदों आङो। गाबोन दङ कर्टआ, दिनै आङो दा 12थासोआव गाखोगोन। दा बेजों लोगोसे आङो फंनैसो बाथ्रा बुंलांनो नागिरदों। मानो होनबा दिनै UPPL नि सोद्रोमाया UPPL जों UPPL नो दिनै गावजों गाव माने बखिलायनाय आरो गावजों गाव दिनै सोंखारिलायनाया जागासिनो दङ रायजोफोर। दिनै UPPL दोलोआ मा मावलांखो, दिनै NDB नि केसखौ बिथांमोना बुंदों नंगौ, केसखौ फोजोबनानै होआखै, दासिमबो होआखै। जोंनो नांगौमोन माने केसखौ फोजोबनानै होनाय। आंबो दिनै बिराद खस्थ'जों दिनैनि गेजेराव आङो थांगोन नागालेण्ड। दा नागालेण्डआव गाबोन दं कर्ट, गाबोन कर्ट थानाय हिसाबै दा नोंथांमोनहा बिसिनि जेनाखि स्टेटमेन्ट होनाय बेखौ खोनासंलांबाय थाबानो जाबाय। निफ्रायनो सासे मुसलपुर ब्लक लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै आंबो मुसलपुर समस्थिखौ दैदेनबोदोंमोन। नाथाय जेब्ला जोंनि सरकारा 2020 सनाव UPPL आ सरकाराव फैयो, बै दिननिफ्राय जोंखौबो खुनु रिजन गैयालाबासिनो, खुनु मोनसे इनफरमेसन गैयालाबासिनो जोंनि बिबानखौ सेफायनानै गुबुननो दिनै बिबानखौ होनाय जादों। खुनु रिजन गैया बा खुनु इनफरमेसन गैया। दा पार्टियावथ' बिदि बथय सिस्टेम बथय गैयामोन खोमा, नाथाय माबायदि सिस्टेमै जोंखौ दिनै बिदि माने खुनु इनफरमेसन गैयालाबासिनो बा खुनु मोनसे जोंनिसिम खुनु मोनसे माने रिजन गैयालाबासिनो दिनै माबायदिहै जोंखौ बिदि माने फज'नानै दोनखो, बेखौ जोङो जोंनि गोसोनिफ्राय बा आंनि गोसोनिफ्राय आङो जोंनि डिस्ट्रिक्टआनो जा बा जोंनि CW आनो जा बा जोंनि BTR नि CEM बिथां जोंनि UPPL नि आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम थोंजोङै जों बे कुइसनखौ जों सोंहरनाय जायो। आरो लोगोसे बेखौ जोङो माने दिनै बे कुइसनखौ जोङो माने सोंनो नागिरदों जे जोंनि मुसलपुर समस्थियाव मानि थाखाय दिनै डाबल कमिटिफोरा जानानै दङ। दिनै ब्लक कमिटिखौनो होन बा दिनै प्राइमारि कमिटिखौनो होन बा दिनै बुथ कमिटिखौनो होन, दिनै जोंनिया ब्लक कमिटियाबो मोननै बादियै जानानै दङ दिनै। आरो प्राइमारि कमिटिफोरा दिनै जोंनि गेजेराव मुसलपुर ब्लक हिसाबै जोंनिया 12था प्राइमारि, खिन्थु जोङो दिनै नुनो मोनदों मा 24था प्राइमारि जोंनियाव जानानै दङ। बेफोर मानि थाखाय दिनै जानो मोनखो? आरो जोंहा मोनसे जोंनि गेजेराव मोनसे आरो ओरैबायदि थांनाय 2020 सनाव जे जा बिथांमोना UPPL नि जानानै जा बिथांमोना पार्टिनि जानानै केस जाबोबाय बा केस जानांबाय, बिथांमोननि केसखौ दिनै जोंनि पार्टियानो जा बा सोरबा EMGM आनो जा दिनैसिमबो बिथांमोननि केसखौ मानि थाखाय बेबस्था लानाय जायाखिसै बा मानि थाखाय बिथांमोननि केसनि बागै जेबो सावरायनाय जायाखिसै। बिथांमोननि केसा दा पार्सनेलि जानानै थाहैबाय। बिथांमोना दिनै बै केसनि थाखाय बिथांमोना दाउ अमा फाननानै मोसौ बोरमा फाननानै बिथांमोना दिनै निजिनि केसाव माने निजिनि केसखौ माने हाजिर जाहैनो गोनां जादों। दा दिनै बेफोरो मानो बिदि जानो मोनखो? बेफोरनि सोंथिखौ जोङो थोंजोङै जोंहा BTR नि गोनां प्रमद बर' सारनिसिम जोङो बे सोंथिखौ सोंहरनाय जायो। मानो होनोब्ला जोंनि बे गासै समस्याखौ दिनै जोंनि मुसलपुर समस्थिनि डिस्ट्रिक्ट UPPL आनो जा बा जोंनि मुसलपुर समस्थियाव थानाय CWC बिथांमोनानो जा जोंनि समस्याखौ A to Z मिथिनानैबो दिनै बिथांमोना मिथियै बादि जोंखौ गारसोनानै बा गादबनानै दोनदों। जायनि जाहोनाव जों दिनै ससियेल मिडियायाव जोङो फैनो गोनां बायध'। बेनि आगोलाव जोङो जोंनि मुसलपुर समस्थिनि गोबां माने टप लिडार बिथांमोनखौ जोङो रिकुवेस्ट खालामदोंमोन जे जोङो जोंनि आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' सारजों जोङो जोंनि समस्यानि बागै जों सावरायनि होननानै जोङो बिथांमोनखौ जोङो एपइन्टमेन्ट लाना होनो थाखाय जोङो रिकुवेस्ट खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना दिनैसिमबो जोंनि बे रिकुवेस्टखौ बिथांमोना माने जाफुंसार होआखिसै। जायनि बिनिमयाव जों दिनै बिदि ससियेल मिडियायाव फैनानै जोङो जोंनि प्रब्लेमनि बागै जोङो बुंथिनो गोनां जादों। थाखायनो जोङो जे जोंनि जिखिनि जोंहा प्रब्लेम जानानै दङ, बे प्रब्लेमखौ दिनै जोङो बे प्रब्लेमनि सलिउसन गैयिनि थाखाय जोङो दिनै बेखिनि जथुमाखौ बा जोङो जनो गोनां जादों। आरो फैगौ दिनाव जों ओरैबायदि मोनसे डिसिसन मोनसे लानो गोनां जादों जे जोङो जिहेथुके थांनाय 20 सननिफ्राय सरकार फैनायनि उननिफ्राय दिनैसिम जोङो जिहेथुके डास्टबिनावनो थाहैबाय बा जोङो गारसोनानै दोनजाबाय। गतिके जों गारसोना दोनजास्लायस्लाय बा जों डास्टबिनाव थाबाय थास्लायस्लाय जोंबो मोनसे माने मोनसे जोंनि फिउचारनि थाखाय अल्टारनेटिभ मायबा मोनसे जोङो सुबिदा जोंबो लानायनि जोंहाबो मोनसे खोथा दङ। गतिके जोङो ओरैबायदि जोंनि गेजेराव जोङो गासैबो जोङो जोंनि कर्मिफोरजों जों सावरायनानै मोनसे जोङो रोखा जोङो डिसिसन लानाय जोङो जाहैखाबाय जे फैगौ आगस्ट दाननि गेजेराव जोङो खमैबो जोंनिफ्राय 330निफ्राय 350 न'खर जोङो UPPL दोलोनिफ्राय जोङो रिजाइन होनो जोङो थांगासिनो दोङो। मानो होनोब्ला बिथांमोननि जिखिनि आखा आकांखा बा जोंनि जिखिनि कर्मिनि एक्टिभ कर्मिफोरनि जिखिनि मावनाय दांनाय, बे मावनाय दांनायनि सायाव जाखिनि जोंनि सरकारा बा UPPL हानजाया लानांगौमोन बेखिनि स्टेपखौ लानो हायिनि थाखाय जों दिनै बा जोंखौ नासयना दोननायनि थाखाय जों दिनै बेखिनि स्टेपखौ जों लानो गोनां बायध'। गतिके जोङो बेखौनो दिनै नोंथांमोननि थ्रुयै जोङो फोरमायथिखानानै होनाय जाहैखाबाय जे जोङो फैगौ आगस्ट दानाव आं आरो खेबसे बुंबावदों जे 330निफ्राय 350 न'खर जोङो UPPL हानजानिफ्राय जोङो रिजाइन होनो जोङो थांगासिनो दोङो।